इउपिपिएल दोलोनि साखाफाराया फ्राय माने 90% जाबाय। खारन जोंनि बुथ लेभेलसिमावहाय जे सांगठनिक जे भेटि बे बुथ लेभेलसिमाव जे प्रेपारेसन बे प्रेपारेसना फ्राय माने 90% जाबाय। दा इलेक्सनल' जानो बाखि। दा इलेक्सन जायोबाथाय दिनैनि दिनावहाय फ्राय गासै 40टा समस्तिनि गेजेराव जोङो मोनसे नायबिजिर दोङो। दा बेवहाय जोङो 30टाया रोखा जानानै दङ दिनैसिमावहाय। जोङो माने एबसलुट मेजरिटि सरकार दानो हागोन बेखौ जोङो आसा खालामदोङो। दा दिनैनि दिनावहाय इउपिपिएल दोलोनि थाखाय खालि इलेक्सना माला डिक्लेयार होयो जों बेखौ नेनानै दङ। बिटिसि इलेक्सन जानाय लोगो लोगोनो जोंहा इउपिपिएल सरकार प्रमद बर' दैदेननाय बे बिटिआर सरकारखौ जोङो बिदाय होनो थाखाय जोङो बयबो नेनानै दङ। जोंहा नैबे इलेक्सन डिक्लेयार होनाय जों बेखौसो नेगासिनो दङ। दा जोंहा बे बिटिसि इलेक्सना माला जागोन जों रायजो राजा आरो बयबो पाब्लिकआ जोङो बेखौसो नेनानै दङ। नैबे इउपिपिएल सरकारखौ फोजोबस्रांनो थाखाय बा बिटिआर सरकारखौ जोङो दोनथ'नो थाखाय जोङो बे समखौसो नेगासिनो दङ। दा बेवहाय जोंहा नैबे इउपिपिएलनि सासे मानसि जोंहा बे सुबुङा बुंना होदों, बुंनो थाङोब्ला नोङो लाजिनानै सिरि था। नोङो दिनै इउपिपिएलआ अबाव मा मावदों, अबावहाय मा जादों आरो इउपिपिएलआ बेसेबां आपग्रेडाव दङ बेवहाय नोंथाङा जेबो मिथिया। दा बेवहाय जों रायजो राजासो मिथिगौ। दा नोंथाङा बेफोरबायदि जानला मानला दिनै इउपिपिएलआ दिनै 90% उनावहाय दिनैहाय जानानै दं बेफोरबायदि बुंलाबायनानै दिनै रायजो राजाखौ जेबो लुफायनो हाया आरो रायजो राजाया नोंनि बेबायदि रावावहाय रावबो गोजौआ। दा दिनैहाय आवगाय थांनाय 2020नि जोंहा बेवहायनो बिटिसि इलेक्सनाव जोंहा मा मोनदों नङा होमबा रायजो नोंथांमोन? जोंनि मेगनजोंनो जों नुनाय जेब्ला बै बिटिसि इलेक्सननि जोंहा रिजाल्ट फोसावदोंमोन नङा होमबा लोगोफोर? बेवहाय मोनबेसे मासि देरहानो हादों इउपिपिएल हान्जाया? बे समाव बै समाव 12थाल'सो मोनदों नङा होमबा लोगो नोंथांमोन? बेवहाय इउपिपिएलआ। दा बेवहाय 12थाल' मोननाय दि बे इउपिपिएल हान्जा नङा होमबा लोगो नोंथांमोन? दा दिनैहाय बेवहाय सरकाराव बिजेपिजों एलायन्स हिसाबै जिरायफ्लानो मोननानै बा सरकार दाफ्लानो मोननानै बा दानो मोननानै दिनै रायजो राजानि जेबो मोजां खामानिखौनो मावनो हायाखिसै। रायजो राजानि गांनाय उखैनाय बयनिबो सान्थि जाबाय होननानै दिनै सान्थि जेबो खालामनो हायाखिसै। दिनै आरो बे समावबो दिनैहाय जुदि इउपिपिएलआ 90% जाबाय आरो 40टा समस्तियावहाय दिनैहाय 30 नङा होमबा 30था मासिया बेफोरबायदि देरहागोन होनलाबायनानै मा जानो? जेबो लाब गैया इउपिपिएल हान्जा। दिनै जोंबो रायजो राजा बयबो नेगासिनोसो दङ जोंहा बिटिसि इलेक्सना माला जानो। जेब्ला बिटिसि इलेक्सन जाखांनायनि लोगो लोगो जेब्ला रिजाल्ट डिक्लेयार होयो अब्ला नायदो इउपिपिएल सरकारा मा जायो, बिटिआर सरकारा, अब्ला बुजिगोन। दा बेवहाय सोरनि राजनितिक दोलोआ, सोरनि पलिटिकेल हान्जाया सरकाराव फैयो बा सरकार दायो आरो सोर रिसिभ जायो बेखौ नेबाय था इउपिपिएल हान्जाया, अब्ला बुजिगोन। दा बेवहाय जानला मानला दिनैहाय जोंना इउपिपिएलआ 90% जाबाय, 90% आपग्रेडेसन जाबाय बेफोरबायदि होनलाबायबा जानाय नङा। दा दिनै बेवहाय लाजिनांगौ जोंहा इउपिपिएलआ दिनै रायजो राजानि मा मोजां खामानि मावनो हादों। दा बेखौथ' जेबो सिन्था खालामाखै। दा नंबां जाबां जानला मानला ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय दिनैहाय नैबे बिटिसि इलेक्सनाव फैनाय लोगो लोगो इउपिपिएल हान्जाया देरहागोन, इउपिपिएल हान्जाया सरकार दागोन आरो इउपिपिएलआ 30टा मासि देरहानो हागोन 40टा समस्तियाव बेफोरबायदि बुंनानै जेबो लाब गैया। जोङो रायजो राजा नेखाबाय एबारनि खेथ्रआव इउपिपिएल सरकारखौ जा बुजिनांगौ बुजिजोबखाबाय रायजो राजाया। दा बेवहाय जोङो रायजो राजा नेनानै दङ बिटिसि इलेक्सननि उनावहाय इउपिपिएल सरकारखौहाय फोजोबनो। दा दिनै भिडिअ'आव बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना जायफ्रा आंनि भिउवार्स नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव मा बुङो फोरमायहरबानो जाबाय।